শালগ্রা হাঙ্করবাই খবজাক সাব্রহ্ম খাস্তি নিয়ে থাইপুং তৈশা কামিনী দাখক বিশাল ত্রিপুরানি সাজক পান্তি ত্রিপুরা বেলেনো শাক জায়া খা খামজাকনাই থালিক তৈশা প্রাইমারি শাক হামনগো হাতি বারनै হাই কাউই দंखा ताबुकबो हामै बाचावै मानियाख चुकजाया नुखुंनि ओंमाबाय शाक नायनाय काहामबाय फुनुगै मानजाया बुफा सिनिया बेमार पान्ति त्रिपुरानो हामनानि जानानि रिलिया हायनि बागै टीसीबी ते टीएसबी सकांगै फाइगा चुबानानि बागै तै कयखा हास्टेनि लुकुरकनि थानिबो खकसा खकनि रिवै चुबालायनानि बागै शाक नायनाय शैलेन्द्र त्रिपुरा सावैख नारिखा बिसिनि हाइरमै पान्ति त्रिपुरानो नायै दकपानि क जिबिपि शाक हामनगो रेफार ख्लायैबो बुमाबु फासं तलांगै थाङै मानिया सय सिमुंनि बुखाखै सावै मानखा अ बेमारनि मो नेफ्रोटिक सिन्ड्रोम शाक दुख्लायै दै गामानि हायनि बागै हास्टेनि लुकुरकनि थानि कयजाखा खकसा खकनि रिवै बुखुक पान्ति त्रिपुरानो स्नामै तिसानानि बागै कयखा गाहाम जतना जों दिनै इरो फाइमानि आमहा जोंनि सार दैफां सार बाय जों माने कारनहा जोंनि बेमार केहा आन्जा दङ थाइगं तैसानि लाइ बनि गुमुन लाइ पान्ति त्रिपुरा बफानि गुमुन लाइ या बिसाल त्रिपुरा जों खुब नाय या खा एकदम कम थलिया जों फाइमानि कारनहा जोंनि साब्रुम साब डिभिजननि टीसीबी प्लस टीएसबी गुटी रक फैजा जोंबोनो फिना सुबासु फ्लाइनि बागै जोंनि बरफ जे आबु गुबु तंनाय माफा तंनाय मनिबा बनिदो जों मेसेज रिनायो एमनके जोंनि साब्रुम साब डिभिजन सारा टीसीबी जोंनि सेंट्रल कमिटी टीसीबी खौ आं कयनाय जाहाथे सि बेमारनि जोंनि हामजानि जोंनि पान्ति त्रिपुरानो फिना सुबासु फ्लाइ महलाय गामिनि आं खालायो दाबा बनि बागै जों किसुसा जे नायमानि जोंनि जे सात दिगन सात जे साहा बो जे सामानि हलाय माने बासा खामया बो ऑपरेशन खालाय हामनाय नि बो जों आसा सरहा गेलायनो जों खाथं थावथा बो जे सात जों सायखनार मन बागै ताई आं सातनो किसु फैनाय नि बागै जोंनि पान्ति त्रिपुरानि बागै आमा खालाय बांलाय गामनाय आं साननो जोंखौ सायखनार मन बागै सरकार मावनाय आं खालाय मेला हामबाय जोंनि टीसीबीनि साब्रुम बिभागनि फाइनेल आं मेला खाथं थु मदिसा बेमार दं लुबैबाव आग्राय फेमानि बागै गोबैना खुब खाखामो जोंनि पान्तिसा त्रिपुरा 9 बोसोर जागाय बखानि बुमुहा बिसाल त्रिपुरा जोंनि थाइबं तैसा बुस्थु बिसङा सिन्धु पाथर साब्रुम बो प्राय 2 सप्ताह मतो जोंनि कलासरा हास्पाताल आनी आन्दाना गत भक्ति बिनि बेमारहा बासाक्तै कामानि याकुंडा फुरिमानि जोंनि मेडिकेल टांगाय होनोबो नेफ्रोटिक सिन्ड्रोम आं सुदु जे एबार चिकित्सा खाय आरायजा बिनि आगेबो प्राय 2-3 बोसोर धरे आं नायना नायमानि परे बना रेफार बरजा जोंनि जिबि हास्पाताल थाङो आरो डाक्टर बजार पाय गान गुन थायो नायजा जाते चिकित्सा मानना गई आमरे मजा किन्तु दुर्भाग्य बने आं फैसा करनो बाय बहु चिकित्सा खाय मजा गया तबे आं आशा खायो जेतु जोंनि टीसीबी जे साबुनि फाइनेलाव बहुजुनि साहाय्य खाय होनाय जिबिरो दिनायखौ होनाय हामनाय आरो एक बिश्वास नेक्स्ट टाइमबो आं बिश्वास खालाय जों टीसीबी राव शुद्ध पान्तिसा त्रिपुराया मदिसा कामा मादुरिसा कम हमलाय करि गान्दार बन साहाय्य खायनाय बाय आगायनायनि आं खालामो असुरनो हामबाय Hospital lo baik gimana?
Dokterलाय tahan hamnai deh. Serongni mung lai. Kini mung lai tama. Pantai Tripura. Dini lai. Nung lai boma. Para lai boma.